बेलासेनि गोजोन हामलायनायखौ जासिबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं दिनेश बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय मैयानि बारहुंखायाव गसाइगाव सोहोरनि साहा थानाय सिलभाजि गामि आरो खाथि खाला थानाय गामिफोरावबो न' बांफोरखौ खहा खालामदों। लांहिन मानिकपुर दख'रा बर' मोखां आफादनि बानजायनायाव 22थि कार्बि आलं जिल्ला नां रंजालि बैसागुआ दिनैनिफ्राय जागायबाय। मैया बेलासिनि 1 रिंगायाव चिरां जिल्लानि बिजनियाव गिलु बालु बारहुंखायाव गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे सासे सुबुंनि जिउ खहा। कहिमायावबो दिनै मोनाबिलियाव गोबां बारहुंखा थांदों। खैराबारि दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बानजाय आफादनि बानजायनायाव खुंगा 48थि खैराबारि हालामनां रंजालि बैसागु फोरबो फालिदों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय रौता इउपिपिएल ब्लकआ बिबानगिरिफोरनि मेल खुंदों। मिरु एबसुआ रङिया कलेजाव इउपिएससिनि अरियेन्टेसन हाबाफारिखौ खुंलांबाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। मैयानि बारहुंखाया गसाइगाव सोहोरनि साहा थानाय सिलभाजि गामि आरो खाथि खाला थानाय गामिफोरावबो न' बांफोरखौ खहा खालामदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सिलभाजि गामिनि नखरब्रैनि न'नि थिंफोरखौ बुखारलांजोबदों। सादिन औवारि, सावख्ला बसुमतारि, मंगल औवारि आरो बानिकान्त होननाय सुबुंफोरनि न'खौ गाज्रिनो खहा खालामनानै गालाङो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सिलभाजिनिफ्राय अर्जुन बसुमतारि बिथाङा। मैया बेलासे 1 रिंगायाव चिरां जिल्लानि बिजनियाव गिलु बालु बारहुंखायाव गोबां न' बां खहा जानायजों लोगोसे सासे सुबुंनि जिउ खहा। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गोब्राब बारहुंखा बारनायनि जाहोनाव फरायसालिफोरनि थिङा उरायलाङो। गुबुन फारसेथिं फांसे गिदिर बिफाङा गुबुनानै बायसिननायनि जाहोनाव सासे सुबुंनि अबथिरा जिउ खहा जायो। गामिनि गोबां न' बांफोराबो खहा जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बायदिब्ला साइतिनगुरिनि इउएन एकाडेमि आरो रैमालि एकाडेमि कलेजाबो बारहुंखानिफ्राय गोबां खहा जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों राखाव बसुमतारि बिथाङा। कार्बि आलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन मानिकपुर दख'रानि लांहिन सोरखारि गेजेर खलब फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लांहिन मानिकपुर दख'रा बर' मोखां आफादनि बानजायनायाव मे दाननि 13, 14 आरो 15 अक्ट'सिम जानो गोनां 22थि कार्बि आलं जिल्ला नां रंजालि बैसागु फोरबो फालिनाया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै दिनैनि सेथि सानाव फुंनि 7 रिंगायाव गाहाय गेटखौ बेखेवनानै होयो कार्बि आलं जिल्ला गावखुंथाय परिषदनि बारग' मावफुं सोद्रोमा मानगोनां शरद ब्रह्म बिथाङा। नैथि हाबाफारि बायदियै बारदै सिख्ला फिरफिलाखौ फुंनि 8 रिंगायाव लांहिन मानिकपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सुकुमार बसुमतारिया लोगो लोगोनो गेदेरफोरखौ मान बावनाय आरो हारिमु हानजा सुरनाय हाबाफारियाबो जागायो। हारिमु हानजा सुरनायखौ फ्लेग अफ खालामो कार्बि आलं जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि नकुल ब्रह्म बिथाङा। बे हाबाफारियाव कार्बि आलं जिल्लानि बर' मोखां आफादनि आफादगिरि नेहाथारि, दख'रा बर' मोखां आफादनि आफादगिरि नेहाथारि, गामियारिनि गामि बोराइ नेहाथारि आरो रंजालि बैसागु मोजां मोनग्रा गोबां सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय लानानै 3 सानजों मेहेर गोनाङै खुंफुंनो लानाय बे हाबाफारियाव गेलेनाय बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे हारिमुवारि बादायलायनायबो लानाय जादों होननानै बानजाय आफादनिफ्राय मोनथिहोहरनाय जादों। अदेबानि जोबथि सान 15 मे खालि कार्बि आलं जिल्ला गावखुंथाय परिषदनि मावफुं सोद्रोमा मानगोनां तरेन ब्रह्मनि मासि लानानै सालायनायाव बान्था राननाय हाबाफारियाव मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। मख'बावनाय जायोदि दख'रा बर' मोखां आफादनि बानजाय आरो बानजाय आफादनि सामलायनायाव 3 साननि मेहेर गोनां हाबाफारिखौ गाहामैनो खुंफुंलांनो हागोन होननानै फोरमायहरो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों लांहिन कार्बि आलं जिल्लानिफ्राय खोदोम बसुमतारि बिथाङा। खैराबारि दख'रा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बानजाय आफादनि बानजायनायाव खुंगा 43थि खैराबारि हालाम रंजालि बैसागो फोरबो 2019खौ। बे फालिथायखौ उदालगुरि जिल्लानि महिरं फावथिनासालि खैराबारियाव खुंनाय जादोंमोन। बे फालिथाया 12 मे 2019 इं खालारखालि गाजा गोमजायै जोबनानै थाङो। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि सिङाव थानाय रौता इउपिपिएल ब्लकआ बिबानगिरिफोरनि मेल खुंदों। बे मेलखौ दैदेनो उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारिया। फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल इलेक्सननि थाखाय रौता इउपिपिएल ब्लकआ 3 टीम खालामदों। बे हाबाफारियाव रौता इउपिपिएल ब्लक सिङाव थानाय प्राइमारि इउपिपिएलनिफ्राय गासै 120निबो बारा बिबानगिरिफोरा बाहागो लायो। रबिन्द्रनाथ मुसाहारि, भाइस प्रेसिडेन्ट इउपिपिएल, नेलसन दैमारि, भाइस प्रेसिडेन्ट अडिसि इउपिपिएल, लटिन दैमारि, सेक्रेटारि अडिसि इउपिपिएल, आरोबाव ऋषिराम प्रकेल इलेक्शन स्टियारिं कमिटि प्रेसिडेन्ट मंगलदै एमपि समष्टिनि बिथांमोना बाहागो लानानै बिबानगिरिफोरखौ दानिफ्रायनो गोख्रों खामानि मावनो थाखाय बुंथियो। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौ नोजोर बोनानै बे हाबाफारियाव मुसलमान, बेंगलि आरो नेपालि हारिनि बिबानगिरिफोराबो मैखोम बाहागो लादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों।
कहिमायावबो दिनै मोनाबिलियाव गोब्राब बारहुंखा थांदों। गिलु बालु बारहुंखाजों लोगोसे अन्थाइ गोग्लैनाया न' बां गारि मटरनि गोबां खहा लाबोदों होनना मिथिनो मोननाय जादों। जोंनिसिम खौरां मोनफैनाय बायदिब्ला कहिमा आरो डिमापुराव बारहुंखा आरो अन्थाइ गोग्लैनायनि थाखाय हाथाय बाजारनि मुवा बेसादफोरा गाज्रि खहा जादों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कहिमानिफ्राय राकेश बर' बिथाङा। मिरु एबसुआ रङिया कलेजाव स्पेशल इन्टारेक्टिभ सिजन उइथ द सक्सेसफुल कैंडिडेट अफ UPSC सिविल सार्भिस 2019 एन्ड वन डे ओरिएन्टेशन फर UPSC सिविल सार्भिस एग्जाम आयदानि सायाव सावराय मेल खुंदों। बे सावराय मेलाव गाहाय आलासि महरै हांख्रायनाय लेखायै फोरमान ब्रह्म बिथाङा बाहागो लानानै UPSC आनजाद होनो थाखाय बोरैहाय स्टाडि खालामनांगौ गुवारै सावरायलायो। आरोबाव सासे गाहाय आलासि सावरायगिरि तपास बसुमतारिया एंगारनो हायै खामानिनि थाखाय हाबाफारियाव नुजाथिनो हायाखिसै। मख'जानाय सावरायगिरि महरै दंमोन PT बिजय कुमार IPS SP बाक्सा, कृतिका बसुमतारी ACS एसिस्टेंट कमिशनार बिलासीपारा साब डिविजन, बिरबल ब्रह्म इनकाम टैक्स ऑफिसर आसाम, डॉक्टर भूपेन नार्जारी प्रोफेसर डिपार्टमेंट ऑफ बड गुवाहाटी यूनिवर्सिटी, रंजन कुमार बरुआ डायरेक्टर नॉर्थ ईस्ट यूथ फाउंडेशन एंड केरियर काउंसिलर, PT बिजय कुमार बाक्सानि SPआ गोजौ आनजाद एबा UPSC आनजाद होनायाव मेडियामा जेबो हेंथा जानो हाया होननानै बुंखियो आरो गाव माराठी बिमा राव मिडियाम फरायनानैनो UPSC आनजादखौ पास खालामदोंमोन होननानै बुंखियो। बेजों लोगोसे APJ आब्दुल कालामखौबो तेलुगु बिमानि रावजों फरायनानै मिसाइल साइन्टिस्ट जादोंमोन होननानै थुलुंगाखांहोयो। बे हाबाफारियाव सा 1200निबो सोलोंसाफोरा बारा बाहागो लायो। मख'जाथावदि रङिया कलेजनि अडिटोरियाम न'आ सा 80निल' केपासिटिखाय गोबाङानो गसंनानै आरो माखासेया बाहेराव थानानैबो सावराय मेलाव बाहागो लानानै सोलोंथाइखौ लायो। सावराय मेलखौ दैदेनो एबसुनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर'आ। अदालगुरिनिफ्राय जोंनि खौरांगिरि साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों फिन साबायखर बावनायजों लोगोसे दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।